ঠিক আছে বেলাকে নামবাই চিনি মিডিয়া পার্সন जों दिनै जोंनि जे 6 तारिखनि डिडिएमसी कलेजनि जे बिरबाय जोंनि जे टिप्रासा स्टुडेन्ट रक परिखा थांफोर जे बुजां मोनदियै जों दिनै कायसे लेभेलनि आलोचना अंखा आलोचनाव जोंनि डिस्ट्रिक्टनि जोंनि मेजिस्ट्रेट डिस्ट्रिक्टनि जोंनि डीएम मैडम जोंनि एसपी साहेब जोंनि एडिशनल एसपी जत जोंनि जनपक्षनि इंगै जों दिनै कग्रक सालायखा आमनि बिसिंथिखाय जों उना एनश्योर खायै बराव जों कायसे सिकिउरिटी रिहरका जे फार्दार खानाने हयते जोंनि कलेजनि कुनो एकटा स्टुडेन्ट पर कुनो एकटा हात खैया ना जोंनि आईपीपीपी बा टीएसएफ नि केवनो इंटरफियर खैया केव जुदि अजगा रिएक्ट खायगांखाय इमिडिएटली बयरे संनाय ते कंटिन्यू खानाने हयते जोंनि पुलिस सिकिउरिटी अजा परमानेंट पुलिस गाड़ी दंनाय बर परमानेंट कलेजनि पीएफ जरा बर दंनाय ते फार्दार जों साका जे काउंसिल रक कुनो जगा काउंसिल करै 2017 हटे कुनो काउंसिल इलेक्शन नियाको आबै कुनो काउंसिल कुनो पक्ष चलिगला गनि जेसुक राइट दङ चिन बासुक राइट दंनाय ते फार्दार चिन हाई लेवलनि मिनिस्टर लेवल ते चिनि जे अपोजिशन चिनि एलपी सारनि प्रेजेन्ट जों तेइसा हाई लेवलनि डिस्कशन नंनाय अजा जों फाइनल डिसिजन नंनाय जे चिनि टीआईएसएफ चिनि बासुक अधिकार दंनाय बनि बासुक अधिकार दंनाय अ डिसिजन मङै जों दिनै बरक जुना कैसे कमिटमेन्ट निखा फार्स्ट प्रोसेस जे खरंनि कालप्रिट जे चिनि स्टुडेन्ट अन याक्टे सुनाय बरक जे पुलिसनि अंडर पुलिसनि डिटेंशन दङ बरक फार्दार ते एक बছर কোনো सिंगल इन्सिडेंट खायगाय बरक डाइरेक्ट जेलाव हाबनाय आइफान ताव बरक पुलिसनि कास्टडियाव दंनाय एक बছर बरकनि कोनो कायसा घटना खायमांला ते एपीपीपी नि जे लीडरशिप कमिटमेन्ट निखा जे फार्दार चिनि खय डीएमसी ओ कोनो आबाहाय इन्सिडेंट उंगलाक जों एनश्योर नाय ते बरक बसावो जों बाय फार्दार जॉइनली कक सालायै चिनि अधिकार चिनि टीआईएसएफ नि अधिकार माननाय ते बनि एपीपीपी नि बनि अधिकार बरक थायना जे जोंनो कयनाय फार्दार किछु दिन निबिसिंगो साप्ला केसे बिसिंगो चिनि जत्त जे टिप्रासा स्टुडेन्ट रक जे टीआईएसएफ नि बिसिंथिखाय जों जॉइनली जे समय कॉन्फ्रेंस कैन सेमिनार खायनो काइंडली नर जतन कोऑपरेट करी कारण नर जगह इनसिक्योर फील खायो जों गार्जियन रक थांगाय इनसिक्योर नुखा जों जाहाथे बुसकानि सालो ओ इनसिक्योर टांगथन नर काहम के फ्रीडम बाबे बीइंग ए स्टूडेंट नर चिनि फ्यूचर नर चिनि नेक्स्ट जनरेशन नि लीडर नर जाहाथे जगह फ्रीडम माने नर काहम के परिवे कंपटीशन होय जोगो थांगे नर कंपटीशन थांगमनथन जों आबो नायो जाहाथे नर फ्री एंड फेयर नर तेचिनि जे खरंनि स्टूडेंट जे स्टूडेंट परीक्षा रिमिया बरक अल्टरनेटिव एक दुइ दिन बिसिंग बरन तेइसा रि एग्जाम खारिनाय फुल्ली चिनि जे एडमिनिस्ट्रेशन नि नजर दंनाय बरन एग्जाम रिनाय बस तेचिनि जे मानिखनै रक जे कमजागनि बर जतना रिकवर खारिबिनाय गमन कयनाय चिनि जे फार्दार हायनो हाय चिनि जे टीआईएसएफ चिनि फ्यूचर जनरेशन नरक चिनि भविष्यत फार्दार नर जा फ्रीडम बाबे खा खलगिन नर काहमे परदि नरनि खावमन खामा बसानाय नरनि चैलेंज मांगनाय जे जों इतिहास कैसा चिनि जीवन लेखा पढ़ा बिसिंति नर चैलेंज थानाय मुहायतु कमा खांगाय खाता बायदि नर चैलेंज थानाय आं लेखा पढ़ा ते खावारे फरायनाय आंनि मगेन नर नमन कयनाय जे फार्दार नर माहाय इनसिक्योर फील खायखाय इमिडिएटली नर जुना कांटेक्ट करी चिनि एसडीपी एसपी बरक इमिडिएटली बरक विदिन ए सेकेंड बरक जगा रिटेलिएट कनाय बरक जा एक्शन लानाय के बेलायखन हामबाय